Hi guys, ओंखाम जानो नागिरदों आंहा नै बे बानलुखौ जाजोबगोन आं गोग्गोम बानलु जानो हायो अब्लासो बानलु जाजोबगोन ओमफ्राय नै ओंख्रिया मैखुन जिगाबनि ओमफ्राय ना मागुर जाजोबनोसै थिगसे बानलुखौ माबायदि जानो हायो आङो गामलासे बानलु जानो हागोन आलुआ बायदि सान्दों ना आलु बायदि सान्दों लोगोफोर न'नि लकेल बानलु गामलासे बानलु जानो हागोन आङो
말로 나 먹으면 이거 봐. 나 먹으면 말로